ससियेल मिडिया बायरा खालायनाङा मानो मा जों रायलायनो फैदों मोजां गाज्रि खेवग्रो खेव जायाखै दे खेवग्रो दरा खेव मा गोदै सानदों नामा दरा खेव दरा मानो बेफोरबायदि फाननाय नोङो लाजिनो रोंगोन ना रोङा नोंलाय दरा खेव मोजां खेव खेवगोबा आं सुइदा आइसोरखौ होसोआ आंखौ होसोदों होनना बुंदों होसोदों होनदों मा बांखौबाय साबेसे मानसि दं बुंदों साबेसे मानसि दं मा लोगोजा मा सिखाखो आं केस जागोन जाम्बि होलै जाम्बि आं केस जागोन साबेसे बर' जों खानांबाय दिन्थि गथाय साबेसा दिन्थि आं बेखौ बासिदोंमोन नामा बारसिन जाग्राया गथ'र दिन्थि खाबिसा बारसिन जाग्राया नै माला बुंलाय होलै नारसिन होखाय खा बुथाब होदो होलै साब हिनजावफ्रासो फुलायनो हायो हिनजावफ्रासो फुलायनो हायो दैदेननि थाबिसा बहा दं मारो एसेबां नागिरबाबो दैदेननि थाबिसखौ मानो मोनासै ओरैनोसो बुंदोंमोन नामा निजराया द रायजोफोर भिडिअ जोबनानै थाङाखै दे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय बिनि सिगाङावनो आङो फंनैसो बाथ्रा नोंथांमोननो शेयार खालामनि बेखौ खोनासंनानै लाग्रो बिसोरनि बुंनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजाङै खोनासङोबा सेस नोंथांमोना बाथ्राफोरखौ हमना मोनजोबगोन बिसोरो बङाइगाव टाउनफोराव रुम भारा एसेबां बिल्डिं गिदिराव एसेबां भारा बुरजा होयै आरो सिंगेल मानसिफोरा हुवा गैया हुवा थैजाबाय निजरानिखौथ' नोंथांमोना मिथिखायो बेफोरबायदि मानसिफोरा बे भाराफोरखौ माबायदि होयो आं बेखौसो आसुरित मोनो आरोना जेबो साख्रिबो मावा बिसोरो खामानि जेबो मावा आरो इसोरनि आसुगुरफोरखौ नुदोंना इसोरनि आसुगुरफोरावनो इसोरो 2000-3000 गारो मेकआपफोराव गारो बिसोरो अनेक फैसा गारो आरो बिसोरो रुम भारा जानाय लोंनायनि आरो निजोरानाथ' गथ'बो दंखायोनो क्लास 7 ना 8 आव फराय होननाय आं मिथिनानै मोनदों जायखिजाया बेसेबां फरायो बेखौ मिथिया जायखिजाया गथ' दङ निजोराना होमबा बेफोरबायदि मानसिया गथ'नि खरसा होयो गावनि देलायनायनि रुम भारानि अबेनिफ्राय फैसा मोनो इसोरो बेफोर फैसाया माबायदि फैयो बिसोरनाव साख्रि थाख्रि जेबो मावालासिनो मिनिस्टारनि फिसा नामा सोरबा एकदम एमएलएनि फिसा नामा इसोरो बेफोरबायदि खालामनो हायोदि टाउनफोराव थायै हुवा गोनां मानसिफोरानो बेफोरबायदि खालामनो हाया मिन्थिगौना बेफोरबायदि फैसा गारनो हाया थाइसे थाखा जुदि गारनो गोसो जायोबा 10 बार सानो ओमफ्राय बिसोरो माबायदि बेफोरबायदि खालामनो हायो आं बेखौ साननानै मोना आरोना आङो बेखौ बादों आरो निजोरानि फेसबुक पेजाव मोनसे भिडिअ होदों निजोराया दिनै आं बे भिडिअखौ गाबोनसो होगोन नालाय दिनै दाबो दङ बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि नुदोंबा मोजाङै जुदि खोनासंदोंबा मोनसे बाथ्रा खोनानो मोनगोन बियो होनदों आंनि रुमाव फैनानै हुवा लायै फैयो आंनि रुमनि साबि बियो साबि थाला खेवनानै होनो थिनो ओमफ्राय आंनि रुमाव हुवा लायै थाफैनानै ओमफ्राय दा आंखौ उल्था आंखौसो फासायजोब्बाय नोंसोर होनदों आरोना बै दैदेननि हिन्जावा निजोराखौ बुनाय भिडिअआव सासे सिख्ला नोंथांमोना नुदोंना नोंसोरो नोजोर होनो हायाखै बे सिख्लाखौ निजोराया बुंदों होमबाथ' बेबो खम नङा बे सिख्लायाबो आरो निजोरायाबो बुंदों साबि लानानै उन्दुफैयो हयथ' निजोराया गावबो गावनि रुमाव हुवा लानानै उन्दुयो आरो बेलेगनि रुमावबो इयो हुवा लानानै उन्दुयो आरो निजोराया फंसे खोथा बुंबावदोंमोन साननैसो सिगाङाव आंनि हुवा थैनाया बोसोरसे जालांबाय आङो रावबो सेंग्राजों लाइन लायाखै मानो लाइन लायाखै नों इसेबां गाज्रि सभाब सुद्रफोरखौ नोङो देखायगासिनो
एसेबां गाज्रि नोङो मा होनो बुस्थुफोरखौ देखायगासिनो नोंखौ सोर फोथायगोन नोङो लाइन लायाखै होननानै आरो बङाइगाव बे टाउनाव बिल्डिंआव इसेबां गिदिर बिल्डिंआव रुम भारा होनानै बोरै थानो हायो नोंसोरो मानि थाखाय मा खामानि मावो मा साख्रि मावो इदि थानो हायो नोंसोरो आरो इसोरखौ आं बुंनि सोरनि हौवा आरो थग्रोन खनजिथानि हौवा बिनिबो आं भइस मोनसे रेकर्ड खोनानो मोन्दों बेखौ बिनि प्राइभेट पार्ट बुस्थुखौ नायनो बिनाय बे निजिरानिखौ मा जालांखो नोंसोरो गामि समाज आरो रायजो दंना गैया लाजिना लाजिया आरो गामिनि मानसिफ्राबो जेबो होना नामा न'नि मानसिफ्रा बुजाया नामा आरो दैदेनखौ बुंदों आङो बेथ' खनले बेफोरबायदि जालायबाय थायो इनि हिन्जावा निजिराखौ बुनो फैदों बेखौ आंबो दुखु मोनदों इयो गावबो माबायदि मानसि नोंथांमोनाथ' मिथिखायो एसेबां गाज्रि रेकर्ड मोनसे जालांबाय बेनाबो बै समाव ओमफ्राय दा समाव गावनि हौवाखौ सामलायनांगौना इयो बे हिन्जावखौ बुफैनांगौ गावनि हौवाखौ सामलायनांगौना बे हिन्जावखौ बुफैनांगौ कल रेकर्डआनो खोनानो मोन्दों बायनो बिनायखौ होमबा बोरै गोरोन्थि गैया जाखो आंनि हौवाया गोरोन्थि गैया होननानै बुंखो बियो बोरै माबायदि मेलेमनि मानसि नोंसोरो हौवाखौ सामलायग्रो इनि उनाव मालायखौ बुजाय ओमफ्राय बे मोजां बै गाज्रि बे मोजां बै गाज्रि बिसोरखौ रावखौबो होनथावा आं खनले बुङो एखे निजिरा दैदेन खनजिथा फिसाय दैदेननि हिन्जावानो जा गासिबो बिसोरो एखे आरो बे सासे निजिराना मा होनो बेथ' आं बेखौथ' मिथिखायो बियो फलोवार्सनि थाखाय भिउस डलारनि थाखाय इयो जेबो लाजिनाय गैयि जालांदों बे मानसिया आरो बेखौ सोर फोरोंदों खनजिथा मोना फार्स्ट बेखौ लाबोग्रोदों मैदम खनजिथा बिसोरजों आं बेखौ फार्स्ट ओंखारनाय नुदों बिसोरनि उन बेबो लालस जादों मिथिगौ ना बिनि उनाव बियो फाग्लि जादों फेसबुकनि डलारनि थाखाय ओमफ्राय इयो एसेबो लाजिनाय गैयि जालांदों आरोना जि भिडिअ बानायग्रा जादोंमोन बियो आरो जायजों मेजों बेरायग्रा जादोंमोन आरो बियो जानो हागौ सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि खिन्थु आं नुनायखौ बुंदों आरोना ओमफ्य फेसबुकआ मा डलार होयो नोंसोरनो फेसबुकआव बेसे डलार होयो नोंसोर बेसे डलार मोनो नोंसोर फेसबुकनि डलारनि थाखाय नोंसोर गावनि मान सनमान लाजिनायखौ सेस ज्राब गारजोब्बाय नोंसोरो जुदि फेसबुकनिफ्राय लाख फैसा मोनोमोनबा नोंसोरो गामि समाज जेबो सानालासिनो ज्राब गारनानै अबेबा टाउनाव थांना थाहैनानै नोंसोरो लन्थं सोलेर देखाय भिडिअ बानायग्रा जागौमोन जुदि फेसबुकआव नोंसोरो लाख फैसा खामायनाय मोनबा पाब्लिकफ्रा फेसबुक इउज खालामै मानसिफोरा सानगोनसो फेसबुकआव जोबोद फैसा होयोदां बिनि थाखायनो बेफोरबायदि खालामबाय थायो बिसोरो फेसबुकआ फैसा होआ इसेबां मिथिगौ ना इसोरो मानि थाखाय बेफोरबायदि जायो मिथिया भाइराल जानानै गावखौ गाज्रि नोजोरजों सिनायथि होनानै आरो मानसिफोरनो गावनि सोलेरखौ फाननो थाखाय कास्टमार मोननो थाखाय बेफोरबायदि भाइराल जायो खोमा बै माखासे मानसिफोरा जोंलाय माथो भिडिअ होयो 3 लाख 2 लाख अबेबा भिडिअफोराव भिउज फैयो थाइसेबो डलार होआ फेसबुकआ होमबा नोंसोरनो एक्सट्रा हरो नामा नोंसोरखौ मोजां मोनो नामा फेसबुकआ बिनि थाखायनो नोंसोरो बेफोरबायदि फेसबुकनि डलारनि थाखाय इसेबां फाग्लि जाजोब्बाय लाइक बिगासिनो निजिराया लाइक बिगासिनो मिथिगौ ना गावनि खिथुआवदि मा अरा नांनानै दङ मा जागासिनो इसेबां लाजिथावथाव खामानिखौ इयो मावगासिनो थेवबाबो बेखौ ज्राब गारनानै भिडिअ पार्ट 1 लाइक खालाम गाइसमोन शेयार खालाम बिदि होननानै इयो बिगासिनो मिथिगौ ना इयो गावनि गोरोन्थिफोरखौ मानिनानै लायाखै इयो खालि लाइक बिगासिनो लाइक नांगौ नायनालाय नोंथांमोना भिडिअफोरखौ खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेज चेनेलनिफ्राय गासैखौबो आं खुलुमनाय जासिहरबाय मैयानि जानाय जाथायनि बागै आङो फंनैसो भिडिअ लाबोबावबाय आरोना लोगोफोर माने दैदेनाथ' आंखौ माबायदि मार्केट खालामनानै मैया माने लाजिनांनानै आंखौ लोगो पार्टि लानानै फैनानै बियो आंखौ बुफैनायखौ नोंथांमोना माखासेखौथ' नुजोबखाबाय जानांगौ आरोना बियो माने बिसोरो आंखौहाय लौथि लानानै बेजों लोगोफोर फैफानायाबो लौथि लानानै आंखौ दमहोबाय दिनैनिफ्राय भिडिअ आपल'ड होनो मोनला होननानै बुंबाय ओमफ्राय बिसोरो थांनाय लोगो लोगो आंनि भिडिअखौ आपल'ड होगासिनो आंखौ बुनायखौ आरोना माने दैदेना राजा जानानै देरहागोन बायदि सानदों आरोना दैदेना माने मिनिफैदों बोरो नोंनि केस होनाया बोरो होननानै बियो बेफोरबायदि ओरैबायदि बाथ्रा बुंफैबाय आरो हिनजावखौबो लानानै फैबाय हिनजावखौ बुफैबाय दैदेना आंखौ फार्स्ट बुग्रोदों आरोना खननै सौदों बेयो ओरैजाय बे आखाइयाव खनसे ओमफ्राय नैबेयाव खनसे ओमफ्राय नै हान्थुआबो ओरैबायदि दाग गोसोम जानानै थाबाय आरोना नै लोगोफोर आं खोन्थायो नोंथांमोननो नै बेयावबो दाग जानानै थाबाय सौनाया आंखौ वालाव नारनाया
ओमफ्राय दाथ' आं केस होबाय आरोना दैदेनखौ दैदेना होनदोंमोन नों आंखौ मा केस होनो हानो होननानै अयथासार मिनिफैबाय बे आंखौ आयौ बुथारां जा रायबाय ओमफ्राय लोगोफ्राबो एफाग्राम बेफोरबायदि खालामनाङामोन आरोना बेजों फैनाय लोगोफ्राबो माने आफादनि खामानि मावो होननानै बुंना लादों बिसोरो जुदि आफादनि खामानि बा मानसि हमग्राबा बिसोरो बेफोरबायदि मानसिखौ सोङा हवा बेफोरबायदि डाइरेक्ट बुनाया जायाखै आरोना बिसोरनाबो ओरैबायदि आंखौ दम होनानै आंखौ भिडिअ खालामहोदों ओरैबायदि आंखौ निमाहा बिहोदों आरोना बिसोरो आंथ' निमाहा बिनोबो आं माबा गैयामोन आरोना आं मा दाय मावदों जेन'बा निमाहा बिनो नंगौ बाथ्राखौ आं गासिखौबो बुंजोबदों माने बे लाजिबाय आरोना दैदेना ओरैबायदि गाज्रि हालोदाव आङो नाथुरसो सुगासिनोमोन आरोना ओमफ्राय बेयावनो फैनानै बिसोरो आंखौ ओरैबायदि खोरखि खटक बुफैबाय दराखेंबाय आङो ओरै भिडिअ खालामगोन र' नोंसोरखौ आंखौ मानो बेफोरबायदि खालामफैदों होननानै आं बुंनायाव आंनि मबाइलखौ साबख'नानै लाहोनानै दैदेना आंनो मबाइलखौनो होखायासै आं रावनोबो फनबो हरनो मोनासै आं ओरैबायदि आंखौ बुबाय नाख्लायबाय हिनजावजों हौवाजों आयो ओरैबायदि बिफदनि समाव लोगोफ्राबो आंजों रावबो लोगो जायाखै बिसोरजोंसो लोगो जाजोबदों आरोना फुजा सासे साला बङाइगाव टाउननि रेन्डि बियो साला आंनि रुमाव साला फैयै हौवा लायै थाफैयो बेबो बेजोंसो लोगो जादों हमनांगौ बे फुजा रेन्डिखौबो साला एफाग्राम अननानै आं बेखौ बासायदों आरोना आंथ' जेबो खामानिखौनो मावा आङो एफाग्राम गोबाव जाबाय आं जेबो खामानि मावा दा बेनो बिसोरजों लोगो जाबावदों आरोना माने आंखौ ओरैबायदि बिसोरो ज' जानानै आंखौ बुफैदों आरोना बिसोरो आंखौ माने ओरैबायदि आंखौ दम होनानै एफाग्राम गाज्रि खालामफैखादों आरोना हेलौ लोगोफोर दायो केसखौथ' आं होबाय आरोना दैदेन बिजियाबो खारग'ला दैदेनाबो खारग'ला आंखौ सासे मानसि आंबो हिनजाव सासे मानसिसो आरोना आंखौहाय मैलो गैयै बियो गुन्दाफोर लाबोनानै आंखौ रुमाव ओरैबायदि बुनाया एबार आयेना बिजिरसिगोन दैदेन बिजि बैथालि नोङो अबाव खारग'नांगौ नोङो साला मान्दावलि साला रेन्डि नों एसां गिदिर भाइराल जानानै नों आंखौ बुनो थांदोंमोन फिसायनि नों गुन्दा आखुथायखौ मोनथिनानै मिन्थिबायदि नों आंखौ बुनो थांदोंमोन बैथालि नों खारबाबो गला नों सोर सानैबो लखबाव मिन्थिबाय नों सोर आंखौ सिनायाखैमोन दा आंखौ इसां ससियेल मिडियाआव बुनानै नोंसोर लाइभ हगारदों आरो नोंसोरजों थांफाग्राफ्राबो हगारा होननानै निमाहा आंखौ सिगिनानै गन लानानै आंखौ निमाहा बिहोदों बेसोरबो फैजोबनांगोन गासैबो आंखौ माबायदि बुहैदों मानसि मोजां सामलायग्रा नोंसोर मानसिखौ बेफोरबायदि बुयोमोन ससियेल मिडियाआव आंखौ लासिं खालामदों नोंसोरो आंनि जातिफोरनो आंखौ बयबो आंखौ मिनिहोनाय आंखौ नुजोबदों नोंसोरो बैथालि साला रेन्डि दैदेन बिजि साला नों फिसाय गुन्दाखौ नुनानै नों फिसायजों लोगो जादोंमोन नों आरो जाय बिसोरजों लोगो जादों बै रेन्डि हिनजावफ्राबो खारग'आ सोर बिजिनिनि सोर भायग'सि गुन्दि फिसाय गारनानै फैनाय आंनि साला नोंसोरो साला आंनि रुमाव हौवा लायै साला साबि थाला जै हौवा लांनो जै आंखौ नोंसोर फासायजोबदों गुन्दिफोर सालाफोर नोंसोरबो गवा नायदो आइनाव सोर देरहायो आंखौ एक्सन लानो हाया सानदोंमोन आङै बिफानि समाय लानानै आं बुंदोंमोन आं दैदेनखौ दैखोगोन होननानै नायदो एबार दैदेन नों खारबाबो गवा नों साला सैमानि फिसा साला खियाव गियान गैजा रोङै नों साला लाजिरासै नों बै समाव फिरफिलि गारियाव पुलिसा दैखोना लांनाया नायदो नोंखौ एबार बेबायदि लाजिनो रोङै साला दैदेन गुन्दा साला आं बेखिनिखौ दोननानै दोनथ'बाय दैदेननि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो माने दैदेनाबो आंखौ गाज्रि लाइभ होफ्रांबाय आंबो बिनि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय रागा जोंलायनानै दा नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो जाहाथे बेबो आंनि बागै भिडिअ दा लाबोदोंसै आंबो लाबोला रायजोफोर नोंथांमोना आंखौ बिनि भिडिअ लाबोयोबा माबा मोनसे आंखौ एक्सन लानो हागोन आरोना आं बेखिनियाव बुंनानै दोनदों खुलुमबाय लोगोफोर माने आङो निजिराखौ दहाय लाइभआव एसे गाज्रि बुंनाय जादों ओमफ्राय एबार बेबायदि भिडिअ माने निजिरानि बारै भिडिअ माबा मोनसे हगारबावोबा आंखौ रायजोफ्रा साजा होनो हागोन आरोना बेखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय रायजोफोर खुलुमबाय लोगोफोर दानि निजिराया ससियेल मिडियायावहाय आंनि फिसायखौहाय फानगासिनो ना ओरैबायदि नङैखौनो होननानै फोसावदों ओमफ्राय जोङो दा निजिराजोंहाय सावरायनो होननानैहाय फैदों आरोना निजिरानि रुमावहाय ओमफ्राय दा मानो बेफोरबायदि नङैखौहाय मानो बिदि ससियेल मिडियायाव हगारनांगौ ओंखायनो दा निजिराया आंनाव निमाहा बिबाय आंबो निजिरानावहाय निमाहा बिबाय आरोना खुलुमबाय थ' रायजोफोर नोंथांमोना नुखादों निमाहा बिनाय भिडिअखौ निजिराया बे निमाहा बिनायनि बागैबो बुंदोंमोन जबरदस्ति थखन देखायनानै निजिराखौ निमाहा बिहोदों दैदेनमोना
निजिरायाबो निमाहा बिदों होननानै बियो मोजां मानसि नङा बिसोर गासिबो एखे मा होनो एखे खेटका मुलि होनोना बिसोरो बे जाबाय मिन्थिगौ ना गासिबो एखे जाजोब्बाय बिसोरो आं दैदेनखौथ' बुङा खनले गावनो गावनि नोजोराव गावनो गोलैबाय थायो मिन्थिगौ ना थ' शेयार खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थ' बाय बाय